लाइजाम हरनायालाय फैमाल जाबाय हाय आदा गोसो थोनायाबो फैमाल जाबाय लाइजाम हरनायाबो फैमाल जाबाय हाय आदा गोसो थोलायनायाबो फैमाल जाबाय जों दा एकदम खाथ्रा जायगायाव थांगासिनो दं बर'फोरनि आबौ आबौमोननि दिनाव फैखानाय बैसागु बोथोराव दाउ जिखुनु जाया सिखारि माने मैहुराव थांनाय जों दा साथामजों थांगासिनो दं सासे आयारबिन आरो सासे फलान नैबे फलान बेनिफ्राय आङो लाग्रा थांगासिनो आरो दा दसेनाव नुसिगोन जों मा मोन्दों देखायलांगासिनो दं माने बर' हारिनि जोंनि जोनोमनि सिगांनिफ्राय जों नुबोनाय बैसागु समाव गोखा गोखैफोरजों माने जानाय दाउ जिखुनु जाया हाग्रानि जिब जुनारजों माने मैगं थाइगंखौ लगायनानै जायो माने बेखौ मा होनो गोखा गोखै दा नायलांदो थाङै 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 जोंनि बर' ओनसोलावथ' जों मोनखाला जों दा हारसा गामियाव थांनानै सासे आयारबिन दं अरुणाचलनि आरो लोगोआव जोंहा सोरबाफोर जुदि फोथायाबा मालाबा बिटिआरनि सोरबा बर' गामिफ्राव गोसोखौ ओरैबायदि गोसोआव मोजां मोनदों गोदान बोसोराव जों दे हाग्रानि बुस्थुखौ हमनो हादों माबा मोनसे गोसोआव साननाया जों जाफुंनाय बायदि मोनदों आरो गोदान बोसोराव जों हाग्रानि बुस्थुखौ हमनो हानाया डेन्जार बुस्थु नङा होमबा फंबायाबो आयारबिननि ट्रेनिं लानाय जोंबो सानसे समाव नैबे फंबायाबो आंबो गुफुर आलुफारानि टारगेटआव फोनांनो हानाय आरो माबायदि हाग्रानि जिब जुनारखौ माबायदि हमनांगौ नैबेनि बेयो एक्सपार्ट आरो मालाबाफोर सोरबाफोर बिथांखौ नांगौबा आलुफारा गामियाव सासे सिखारि रन्जन गयारि होनबानो बयबो मिथियो मुंदांखा बिनि थाखायनो जोबोद मोजां नांबाय जों सासे आयारबिन आरो जों सानसे समाव बर' हारिनि थाखाय नांबोनाय बिनि सोलोंथाइखौ जोंबो लाबोनानै हाग्राबारिनि जिब जुनारखौ बोरै हमनांगौ आरो जोङो बे गोदान बोसोराव बेबायदि हाग्रानि बुस्थु हमनो थांनायाव जोंनि बर' गामिनि बागुरुम्बा मोसानायफोरखौ जों दान्दिसे दोनथ'नानै आरो बेसेबांबा गोजान हारसाफाराखौ जों बारनानै मिसिंफोरनि बैसागु मोसानायबो जों नुहैबाय ओरैबायदि जों गोजोनबाय जोंनि कालसारनि मानसिफ्रा जुदि सोरबा साइडआव मोसानो थाखाय बिथांखौ सोरबाफोर लेंहरनो हागोन ओरैबायदि मोसानो गोरों एसे मोसाना देखायगोन नामा देखायनायाथ' आङो देलाय एसे देखायदो एसे जेनेबा बर'नि जिखुनु बहागि मेला बैसागु गामिनि आंनिनो आंगो जोंनिनो बर'नि आंगो बैसागु मेला बेफोर फोरबोखौ आङो हायो हानाया रायजोफोर दा बेयाव बोरै मोसागोन एसे फर्मुलाखौ देखायनो दे खननानै आङो खोन्थाना होनोसै मोसानायखौ आं दोनथ'नानै आरोना रायजोफोर जोंनियाव गामि जिखुनु लाइमोनफोरनि रंजानाय बा रायजो राजाफोरनि रंजानाय गाजिनि रंजानाय बेफोर मेथाइया माबायदि खनो गाजिया माबायदि मेथाइ खनो लाइमोनफ्रा माबायदि मेथाइ खनो आं बेखौ नोंथांमोननो फोरमायना होनोसै लाइजाम हरनायालाय फैमाल जाबाय हाय आदा गोसो थोनायाबो फैमाल जाबाय लाइजाम हरनायाबो फैमाल जाबाय हाय आदा गोसो थोलायनायाबो फैमाल जाबाय नैबे आरो लाइमोनफोरनि जिखुनु खननाय बैसागु रंजानाय सेंग्राजों सिख्लाजों बोरै एदावलायनांगौ नैबे बर'नि आगु आरो मेन कालचारा बेनो आरो रायजोफोर दा बिथांनिसिम जा नैबे साराजों जों माथो बुंबावनो सारा जि माने टाउनाव थायो सहराव थायो थेवब्लाबो बिथाङा बर'नि टाइम टेबोल लानानै गामियाव फैयो बर'नि बैसागु सफैबा माबायदि जायो बै आबै आबौमोना मा बुंदोंमोन बिथाङा बहुद बेफोरखौ लानानै मोदोम गुदुं जानानै गामियाव रंजाफैयो बैसागु बे फोरबोआव नाहा थांनाय मैहुर थांनाय सिखाराव थांनाय
बिथाङा बे टाइम टेबोलखौ हमनानै बर'नि जिखुनु आंगो हारि बेखौ बिथाङा हमनानै सफैयो। आं माखासे खोथाखौ आं बुंनो सानला, रायजोफ्राबो मिथिखागौ जानो हागौ। बयहाबो आबै आबौ दंमोन बै समाव, बिनि थाखाय आरो नैबे सारा जोंहा दा माखासे गुवारै बेखेवलांसिगोन।